खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आङो बे समाव जासिहरनाय थाबाय। लोगोफोरा आसा खालामो नोंथांमोनहा बयबो बे समावहाय मोजाङै दङ आरो आंबो बे समाव मोजाङै दं। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। आङो नैबे नुनाय सावगारिखौहाय आङो खालामदों। नोंथांमोनहा भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबानो जाबाय। नाथाय भिडिअखौ आङो माखासे खालामनायखौ आङो भिडिअ खालामनो मोनाखै। अब्लाबो नोंथांमोनहा इन्टारेस्ट दङ नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। अब्ला जों भिडिअखौ जागायजेनसै। आरो भिडिअखौ जाय बिथाङा नायनानै मोजां मोनो बिथाङा लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय।